जांख्रिथायनि थैसाम जिथु सावथुनखौ दिनैनिफ्राय माखासे हलाव दिन्थिनो नागिरबाय बे बेलायावहाय रायजोफोरखौ मा खावलायनो सानदों? दिनैनि समा थारैनो जोंनि नैबे आर्ट इमोशन पिक्चार होननाय मोनसे प्रडाक्शन हाउसनि थाखाय आरो जों बे प्रडाक्शन हाउसआव खामानि मावनाय गासै मावगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव सान होनना बुंजायो। मानोना जोङो बेसेबा नांथाब नाजानायनि गेजेरजों जों मोनसे सावथुन बानायदोंमोन जांख्रिथायनि थैसाम। बे सावथुना अलरेडि बायदिसिना गामि ओनसोलनि जायगाफोराव दाब दाब देखायनानै जोङो बेहाय साक्सेस जानो हाबाय। थिग बिदिनो जोङो जायफोर सुबुङानोखि दासिमबो जांख्रिथायनि थैसाम सावथुनखौ बायदिसिना उसुबिदानि थाखाय नायनो सुबिदा मोनाखैमोन, थिग बिथांमोननि सुबिदानि थाखाय नै दिनैनिफ्राय जों आरोबाव जांख्रिथायनि थैसामखौ हलाव होबाय। दा जायफोर बिथांमोनानोखि दिनैसिम नुवाखै सावथुनखौ बिथांमोना नायनो हायो आरो जायफोर बिथांमोना नायखांबाय बिथांमोनाबो जेन माने हलाव फैनानै नायो। मानोना बेहाय हलनि मोनसे आमेज थायो, फिल्डआव नायनाय आमेजआ बेलेग, हलनि आमेजआ बेलेग, बेखौ बिथांमोनाबो एन्जय खालामजायो आरो आङो बेखौनो खावलायनो सानो बयबो लैहोर लैहोर फैनानै सावथुनखौ नायफैयो जों। थेंक इउ। बेहाय नुजाथिफैनो हादों जोंहा अमादानि सेक्रेटारि बिग्राय आरो दा गुमै नुजाथिफैनो हादों। जों बयबो गिनाय मेंग्लिनाय बानाय बेफोरबायदि गाज्रि आखुनिफ्राय गोजान जानांगौ। लिंसार बसुमतारी, मनालिसा गवारी, टीम आरो जों। थेंक इउ। हौवाया न'आव फैयोब्ला सिरि सिरि खौरां हर। थाना सोनाबनिफ्राय ओंखारथों, दाउब'आ सोमलांथों, नाथाय जों हारिखौ सिबिनो माब्लाबाबो बावनो मोननाय नङा। जै बर' हारिनि नोंसोर बायदि फोथाय खेबस'नि थाखायनो बे बर'नि बिर जोहोलावफोरा गाव गावनि जिउखौ फोजोबना लानो गोनां जादों। आलादा रायजोनि सिमांखौ मोगथाव जाफुंनांगौबा जों बयबो गिनाय मेंग्लिनाय बानाय बेफोरबायदि गाज्रि आखुनिफ्राय गोजान जानांगोन। माखौ दारायलायबाय थादों बेहाय? असी साहब, बे लामायाव आगान होबाय जेब्ला सानसेब्लाबो जों जेलनि ओंखाम जाखानांगोन। बे बाथ्राखौ मिथिसेयावबो जों बे लामायाव आगान होदों। अब्ला साननानै नाय हारिनि सेन्टिमेन्टआ जोंनि सोलेराव माबायदि रोदा रोदा हाबनानै दं।